वाह वाह हे प्रभु आज का वीडियो आलू कटाई होने वाला है दिनैनि भिडिअआ जागोन आलादा गाइसमोन आं दिनै गाजर जानाय भिडिअ लाबोदों नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय बहुत टेस्टी है यार इसका वीडियो आलू कटाई होने वाला है इस वीडियो को जरूर अंत तक बने रहे दिनैनि भिडिअआ आलादा जागोन बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायब्लानो जाबाय आं दिनै गाजर साकनि जागोन आङो जागोन गाजर जागोन आङो दिनै आज खाऊंगा गाजर साकनि वीडियो को अंत तक देखते रहे आङो एसे आलादा टाइपनि बानायनो जागोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ रावफोरखौ साननो नाङा जे लोगोफोर बेयो मा बर' ससे हिन्दी ससे बानायबाय थायो बेफोरबायदि साननो नाङा आरोना लोगोफोर बे बर' ससे हिन्दी ससेया फैखायो आरोना सो एनीवे वीडियो स्टार्ट ये है मेरा चाकू रुको जरा स' हेलो एभ्रिवान आङो दा हाबाय हानानै लाबाय दा आङो जानोसै आरोना लोगोफोर गाजरखौ बेवहाय संख्रि बानलु होबाय आं दा जानोसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना लाइफ में कुछ अच्छा करो यार। अभी मैं गाली नहीं दे सकता। गाली नहीं देना। अब फैमिली देखती है वरना मैं ऐसे गाली मार साले का खोपड़ी तोड़ साले।